बिरखां स्कुलाव थांसै फैद' ओइ बिरखां जोंनिया फैबाय हनै दादा जाखै नालाय ने जाबाय र' थांगौ जाया दे थौदो जोमै जोमै नोंखौ दिनै जोबोद समायना नुथारदों इस नङा माथो बिरखां बे गथ'आ दाबो सिखारा सानाय सानजौ जांबाय बे खुजिनायाबो सोरांस्लाबनानै हाजारजों बुजायबाय थायो बे लकडाउनाबो गथ'फोरखौ अलसिया खालामजोब्बाय कलेज गैयैजों जाबजों समायफ्लेथारबाय एफाराब उन्दुयो मोखां सुनाय साजायदो बिमा साया जादोंना जायाखै साया जाबायबा लाबोदो बिमा ओंखामा एसे थाब बानायदो दे आंहा बायजोआव थांनांगौमोन औ दे जोमैया ओंखामा थाब संफैद' नोंफ्राय बारा थांनांगौनो आयै थांगौ र' हा बे फिसाजो सासेल'खौनो लामा नायबाय थायो हा नोंबोसो संनो हायो ना दानिफ्रायनो मावनाय दांनाय सोलोंखायाबा दिनाव बिखुनजोनाव माखौ मावनानै जाहैनोहाय हा मावनाय रोंनायखौलाय माथो जिंगासिदों नोंलाय बिमा आंना फिसाजोआ मावनो रोंखायो ना दे आइ नोंनो संहैदो बे अखाफ्राबो नागारनो रोंला हाबाबो थोथारला बे अखाफोरनो नैहाय बिफा हा माथो जाखो बे फिसालानि खोथाखौ एसे सानला नोङो हा मा खोथा बिमा सम आरो बैसोआ नेनानै थायाहाय बिफा मानसि महरै जोनोम होबाय जेब्ला फिसानि जुलिनि खोथाखौथ' साननांसिगोन औलै बिमा आंबोसो बे खोथाखौनो सानदों बैसोआबोसो जोंना सानहरफोर बायदि थाबाय थाया माब्लानि समाव मा जागोन रावबो मिथिया जोनोम हाबा आरो थैनाय बेफोरलाय संसारनि नेमसै औ बिमा बेफोर हाबाफोरखौथ' जोनोमनि उनावनो भुगिनांखागोन दैज्लाङाबोसो सफैबाय अखा बांखायाबोसो बारासिन जाबाय देग्लाय बोसोरसेखौ बारहोनानै खालमासि बेबस्था लानोसै नामा बिमा जोमैयाबोसो दाखिजोबथारबाय अखायाबो फैथारसिगोन खोमा ओंख्रिया थाब संहैदो बिमा आयौ नोगोर साइस माथो गवा नोङो र' गवा फाग्ला फैगोना फैयाखैब्रा आयौ फाग्लिया फाग्ला माथो फैमारब्रा मा हारसिं मिनिलाय थाखोब्ला फाग्लालाय हाब आसोल बिदिजोंहाय बोरै जाबावनांगौब्रा थौ लाफाथिनाव लोङैसै थांमारसै गुरलाबा दंजायो गुरलाबा दङब्रा नै जोंना बेयाव दङ
सौदाव नामा सौदावबा जानला मोनला जानला मोनला सिख्लाफ्रा बेलाय आइ दै आंखौ सेस होला जोबसैमोन बियो साला बारा दारायसै सिख्ला बुखानसै जारवा सिंगेल ना खाथियाव फैलाय आयो आगलि आइ सोबा बावबायसो आयौ हैट जानाय नंला खोन्थालै बिजों आइ आं बिरखांमोननाव थांनो हा थाब थांनानै फैबानो जाबाय जागोन दे आइ बोथोरफ्रा बांद्राय थिग नङा थाब थांनानै थाब फैबानो जाबाय जागोन दे कर'ना बोथोरफ्राव बांद्राय थासे थासे खालामनो नाङा आदै बिरखाङा न'आव गैया नामा दङ आदै बेखौलाय मा बुंबावनो बे गेमावसै एसे बुजायना गालां बिरखां ओइ बिरखां हाब जोमै नों जोंनि न'आव A few moments later. बिरखां नों माने एसेबो थाल लाया बिरखां अननाय होननाय बेसादा हमदां जानायमोनब्ला आंबो बोखानो नाजागौमोन जुदि खाफालनि लिरनायाव नों गैयाब्ला हास्थायनायखौ मोनफुङाब्ला आंहा बे जोनोमाव थांना थानायनि जेबो मुलाम्फा गैया बेफोर खोथाखौ मानो बुंबाय थादों नों जोमै ना हाबा जानो लुगैबाय ना आदै मादैया माबाफोर बुंदों नामा औ बिरखां बिमा बिफाया फिसानि मोजांखौ हास्थायो आइ आरो आफाया जों सानैनि सोमोन्दोखौ लोगो होननानैसो मिथियो नाथाय आंनि गोसोआ दि नोंखौ गावनि खालामनो सानो बेफोर खोथाखौ लानानै एसेबां मानो गिदों नों जोमै आं मिथिगौ आदै मादैया बेबादि नङा बबेबा समाव सोरनिबा नोजोराव गोलैना बारफुनाय बिबारखौ थब खानानै लाङोब्ला जोमैनि मेगननि गनाय मोदैयाबो रानना थानो रोंनाय नङा थेवबो बिरखां गेवलाङै बारफुनाय बिबारा बबे समाव सिरिलाङो रावबो मिथिया अके जोमै आं नोंनि गासै खोथाखौनो मानिनानै लागोन बै समनि बुंबोनाय खोथाफोरखौ आं दिनैसिमबो बावनानै थाङाखै आंबोथ' गोरबो बिखा गैयि नङाना जोमै दागाबसै जोमै दागाबसै र'दथ' सना थांसै साला गावरे माया
आंखौ जौ फेदों नंदों फेयाखैथ' आं जौखौ होलायबावाखैना फेयाखै आङो नोंसोरया गवा बे दिनै हाब जारो बहा थांदों गवा थांदों नों दाखालि जिराया दिनै बहा गनो गवा नों दिनै आंजों साला नों आंखौ नाख्लायबावदोंसो ना नों एबार फैबाथ'ल' लोगो मोनबावथार बारसिनखागोन आं